लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। बे भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनगोन माखासे गावखौ सांग्रांथि लाबोनो हानाय गुबुन गुबुन सावगारिफोर। दा बेवहाय नुनो मोनदों कर'ना भाइरासनि सोरगिदिं गाग्लोबनायजों दावराव दावसि जाबाय थानायावनो ससियेल मिडियायाव माखासे भिडिअ'फोर भाइरेल जादों। दा बे भाइरेल जानाय भिडिअ'फोरनिफ्राय नायनानै सोलोंनो हायो जे जोङो गावखौ माबोरै सांग्रां खालामनो नांगौ। दा बेनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो आखायाव लानाय जादों। सावगारिखौ नोंथांमोनहा नायनानै बुजिनो हागोन भिडिअ'आव नाय। दा नोंथांमोना नुनो मोनदों सासे मानसिया गावनि खुगानि खहायखौ बा खुगानि जानाखि मैला बेखौ गुबुन सासेनियाव माबादि सुदेरना होगासिनो दङ बा भाइरास बारदेरहोनायनि माबादि खायदा खालामगासिनो दं नोंथांमोना नुनो मोनदों। दा बेनिफ्राय नोंथांमोना मा सोलोंनो हागोन दा लास्टआव नोंथांमोना बुजिगोन। अब्ला नोंथांमोना खाथियाव थानाय बैफोरबादि सुबुंनिफ्राय जोङो बोरै सांग्रां जानांगौ नोंथाङानो साननो हागौ। जोङो जेरैबो साग्रिद जानांगौनि गोनांथि दङ। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ ससियेल डिस्टेन्सखौ मेनेज खालामनो थिनबाय थादों, मेनटेन खालामनो। दा बिनि अनगायैबो नैबे गुबुन मोनसे भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनदों माबोरैहाय गावनि खुगानिफ्राय खुदै लानानै मोनसे हेन्डेलाव फुनफ्लेगासिनो थादों। दा बेफोरबादि सुबुंफोरानो स्प्रेड खालामगासिनो दङ कर'ना भाइरासखौ जोंनि भारतआव। दा बेनि थाखायनो जों साफ्रोमबो सांग्रां जानांगौनि खोथा दंफैसै। दा नोंथांमोनहा नुनो मोनदों मोननैल' सावगारि बा मोननैल' भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनदों। नाथाय बेखौल' नोंथांमोना साननानै लानो नाङा। दा बिनि थाखायनो जोङो साफ्रोमबो बेनिफ्राय जों सोलोंनांगौ दङदि जोंनि दिनैसिम सोलिनांगौआ जों बेसेबां गोब्राब जानानै दङ। बेनि थाखायनो सांग्रां जानांगोन। जेन' बिथांमोनहा दा मोननै सावगारियाव नुनो मोनदों खुगाजों सुदेरनाय आरो मोनसेया जादों फुन लानानै होदेरनाय, जाहाथे बबे हमोबा हेन्डेलजों बारस्लायलाङो सासेनिफ्राय सासेनि आखाइजों थांनानै। दा बेनि अनगायैबो जोङो सांग्रां जानांगौआ जों गिनांगौआ जाहैबाय जोंनि मुवा बेसाद बायनाय बिथांमोननिफ्राय। अब्ला मुवा बेसादावबो जों मेगनजों नुयै बेबायदि खालामनो हागौ। बेनिफ्राय जोङो जानो हागौ मैगं मैला बायनाय, बेयावबो बिथांमोनहा बेबायदि खालामदों जानो हागौ। ट्रेभेल दावबायनाय, बेयावबो बिथांमोनहा बेबायदि खालामदों जानो हागौ। दा नङाब्ला गुबुन गुबुन नोंथाङा मिथिस्लाबै जायगाफोराव बेबादि जादों जानो हागौ। दा बेखौल' नोंथांमोनखौ ओंखायनो सांग्रां जानांगौनि गोनांथि दङ। सावगारियाव नुनाय बिथांमोना सोर जानो हागौ नोंथांमोना नायनानै हमनो हाबाय। दा बिथांमोनजों थाफायोबा, बिथांमोननि साखाथियाव थायोबा, बिसोरबायदि सुबुंनि खाथियाव थायोब्ला नोंथांमोनहा बेखौ सांग्रां जाथारनांगोन। दा बेखौ दिनै नुदों, दिनैल' नुनानै नोंथांमोनहा नुबाय होननानै साननानै लाब्ला जानाय नङा। बेखौ नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो रोंनांगोन। नोंथांमोनहा बायजोआव थांबा बा सब समाय बे खोथाखौ गोसोआव लानांगोन आरो जायफोर नोंथांमोना नायगासिनो दङ बेखौ गुबुननो खिन्थानानै होनांगोन, हथात शेयार खालामनानै हो। नोंथांमोना जाहाथे बयबो नुनानै बुजिनो मोननाय जायो आरो सांग्रां जानो हायो। आरो सांग्रां जानांगौ बा शेयार खालामनांगौनि गोनांथिया बेनो, नोंथांमोना नोंल' नुनानै जाया, गुबुना जुदि मिथियाब्ला बिथांनिफ्रायनो बेबायदि बारस्लायबोनानै जोंनाव हाबनायनि खाबु थायो। दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ बेबायदि खावलायहरनाय जादों, जाहाथे शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो बुजिनो हानाय जायो। नोंथांमोनहाबो फोरमायनानै हो। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन भिडिअ'फोर नायबावनो थाखाय नोंथांमोनहा चेनेल साबस्क्राइब खालामबानो जाबाय, नटिफिकेसन बेल थ्रु। अब्लानो गुबुन गुबुन आपल'ड खालामखानाय भिडिअ'आबो नोंथांनिसिम सौहैगोन आरो गोदानाबो सौफैबाय थागोन। दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे खोथा, दिनै 3 एप्रिलनि 3 अक्ट'। दा बे एप्रिलनि 3 अक्ट'आव दिनै नोंथांमोननि 6 बाजि सामथिं बाहाय हिमन्त बिश्व शर्मा सारआ गावनो आपडेट खालामना होदों पेजआव। दा दिनैसिम जोंनि आसामाव कर'ना भाइरास केस मोननाया गासै 20सा जाफैबाय होन्दों। नोंथांमोना नुनो मोन्दों सावगारियाव, स्क्रिनशट खालामना होदों आं नोंथांमोनहा। बेनि थाखायनो सांग्रां जादो रायजोफोर। दा बेखिनिमोन खोथाया। चेनेल गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम। फिन खनसेबाव नोंथांमोनखौ नायनायनि थाखाय साबायखर बावबाय। एसेनोसै, गोजोन्थों।